পরিবর্তন দরকার, প্রমোদ বড় সরকার। কথা নয় কাম, জনতারে প্রাণ, এয়া হে নেতার পরিচয়। ভেদা ভেদ নাই, মাটির মানুহ ভাই, নেতা বুলি তেওঁ কেহে কয়। নানা ভাষা ধৰ্ম আৰু বৰ্ণ জাতি, অধিকাৰ ট্ৰেক্টৰে দিব আনি, সলনি ঢৌ আহিলেই পাৰ। পরিবর্তন দরকার, ইউপিপিএল সরকার। পরিবর্তন দরকার, প্রমোদ বড় সরকার। इलेक्शन फोसावदिंआ सानथामल'सै बेवहाय जों गोबां खस्थ' खालामबाय आरो स्पेसियेलि आंनि समस्थिनि गासै प्राइमारिनिफ्राय लानानै ब्लकनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्टनिफ्राय लानानै गासै जोंनि सोद्रोमाफोरखौ आं धन्यबाद जासियो। बिराद खस्थ' खालामदों। बे खस्थ' खालामनायनि गेजेरजों दिनै गोबां जों भटजों लानानै जोङो देरहानो हानायखौ आं दिनै रोखा जाबाय आरो बेवहाय जोंनि जि ओनसोलाव सान्थि जाबाय आरो जोंनि गेजेरावहाय गोबां रोखोमनि जनगोष्ठिफोरा दिनै ओंखारबोदों आरो बे सान्थिखौ लानानैनो दिनै जोंनि बे ओनसोलाव भट होगोन आरो स्पेसियेलि जोंनि बे थांखिया मा बे ओनसोलाव सान्थि दोना उन्नति खालामनाय आरो बेखौनो लानानै दिनै रायजो राजाफ्रा मोजां मोनगोन। आरो दिनैनि जिनिखि गेदारिं बेखौ नायोब्लाथ' एकदम हिउज, थारमाने जेरैबायदि जों आसा खालामदोंमोन बेनि बारायाव दङ। दा बेनिखायनो जोङो अकल बेहाय बर'ल' नङा, गोबां आदिबासिनि दैदेनगिरिफ्रा दिनै मन्चआव जिरायनानै दिनै रंजादों आरो फैगोन जेनोखि जोंनि इलेक्सन बेखौ बिथांमोना भट होनो रेडि जानानै दं आरो बेखौ लानानै आं बांसिन साहस मोनदों आरो बेवहाय जोङो रायजोनि खामानि मावनो थाखाय आङो बांसिन साहस मोनदों। जेराव रायजो राजाया आंजों दं, आं बेखौ दिनैहाय अनुभब खालामनो हादों। जिखुनु जा बेवहाय जेबो ट्रेक्टरखौ आं नुवाखै, जिखुनु जा बिपिएफआ गावसोर बुंबाय थादों जों देरहागोन, खिन्थु आसोल बर'फ्रानो गैला, जोबबाय थारमाने। दा बेवहाय गोबां जोंनावहाय जयनिं जाबाय आरो गोबां बिसिनि दैदेनगिरिफ्रा दिनै जोंनि दलाव फैनानै दिनैहाय खामानि मावफैदों, बिपिएलखौ देरहानायनि खामानि मावदों। बेवहाय आं सानदों जेबो ट्रेक्टरा जानाय नङा आरो बिपिएफआ बेवहाय दोन गैला, खारन रायजो राजाफ्रा 15 बोसोर बिथांमोनखौ दोनबाय, नायबाय, अनबाय आरो बिनि समा जोब्बाय, बेखौ बिदाय होबाय रायजो राजाया। दा बिदाय होनायखाय बेखौहाय रावबो उनथिं नायफिननो सानाखै, सिगांथिंखौसो नायबाय थादों। दा सिगांथिं सोर दङ? इउपिपिएल सरकार आरो बे जाहैबाय सान्थि चुक्ति खालामनाय आरो गोबां लिडारफ्रानो बेहाय दिनै जगदान जाबाय। रायजो राजाफ्रा खौसेथि जाहांदों, दिनै खौसेथि जाबायखौनो जों बुंगोन, खारन चन्द्रन ब्रह्मआबो जोंजोंनो फैबाय, मानगोनां खाम्फा बरगयारी बिथाङाबो फैबाय, टिचेस फैबाय आरो गोबां बिदिनो लिडारफोरा जोंनाव फैबाय। होमबाथ' खौसेथिखौ जों जाबाय होननानै बुंनो हागौ दिनैनि दिनाव। दा बे हाग्रामा हारसिं थाबाथ' बे जानो नङा, बे मैदेर दान्थाल बायदि माबा हारसिङै बुंबाबो आरो बुंलाबायबाय, दानिया इउपिपिएलआव भट होनानैसो बुंलाबायबाय। दा बेबायदि बेहा मोनसे मान स्टेबिलिटि गैयिखौ जों नुबाय। जेब्ला जेंनानि राहा लामा माबा फैयो अब्ला मै गोदाव सोराव जायो, जों बेखौ नुखाथारखाबाय आरो बिथांमोना बेवहाय जेबो इम्पेक्ट गोग्लैनाय नङा।